दाब दाब जायगायाव गोबां बायदि रोखोमनि बेखेवनाय हाबाफारि लानाय नुनो मोनदों बे समाव कक्लाबारि समष्टि नङा सापागुरि समष्टि हिसाबै गासै दिनै कमप्लिट जानाय मडेल आंगनबादि प्राय 14टा आं बेखेवनो आखायाव लागासिनो दं आरो आसाम दर्शननि बे लक्ष्मी मन्दिर नावखालिनि बे 15 लाख टाका सेंसन जादों बेनि फाउन्डेसनखौबो दिनै खालामनो मोनबाय आरो गासै कक्लाबारि बा मसलपुर समष्टि बा आंनि पुराना सापागुरि समष्टि बावहाय गासै प्राय माने 82टा मडेल आंगनबादि सेन्टार मोननो थांगासिनो दं बेनि 42टाया प्राय माने माखासे दिननि उनावहायनो कमप्लिट जागोन दा 40टा लुनो थांगासिनो दं बेबो बे बोसोरनि गेजेराव कमप्लिट जागोन मडेल आंगनबादि सेन्टारनि गेजेरजों गामि गामि उन्दैफोरनि सावस्रिखौ जोथोन लानाय आरो बिसोरनि सोलोंथाइखौ जोथोन लानाय जाहाथे गामिफोराव कुनु उन्दैफ्रा सिकित्सा मोनालासिनो बेमाराव भुगिनानै थाया आरो रावबो उन्दैफ्रानो जाहाथे माने सोलोंथाइ लायै बिदि जानानै थाया गामिफोराव थ' बेखौनो जोथोन लानोनो मडेल आंगनबादि सेन्टार बेवहाय ओनसोलनि गार्जेनफोर कमिटि थायो आंगनबादि कर्मि आरो हेल्पार बिसोर गासिबो ज' लोगो नांनानै आंगनबादिफोरखौ मोजां खालामनांगौ फारसेथिं नैबे लक्ष्मी मन्दिरा रायजोफोरनि मोनसे आस्थानि खोथा नावसालि आन्चलिक लक्ष्मी मन्दिरा बाहाय बयबो लक्ष्मी फुजानि समाव फैनानै फुजा खालामफैयो आरो समाजनि ओनसोलनि गोजोननि थाखाय आर'ज गाबफैयो बेबो बे स्किमनि दारैहाय 15 लाख आसाम दर्शननि स्किमजों जेंनाफ्रा जोबस्रांथों मोजाङै जौगासार जाथों आं बेखौनो मिजिंथियो